Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय बीबी ब्लॉग चैनल नोंसोर आरोबाव बेयाव रामोजि फिल्म सिटी नुनो मोनबावसिगोन बाटारफ्लाइ पार्क ओमफ्राय बार्ड पार्क भिडिअखौ नायलांजोब भिडिअआ एसे गोलाव जागोन रामोजि फिल्म सिटीनि भिडिअफ्रा गासिबो गोलावानो जायो मानो होनबा नायनांगौ गोनां बहुद थायो भिडिअखौ नायजोब लास्टसिम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्टबो खालाम थ' लाइक खालाम डिसलाइक खालामबा गोसोआव गाज्रि मोनो डेफिनेटलि लाइक खालाम नायलांबाय थादो भिडिअखौ पार्कआव हाबबाय भिडिअखौ नायजोब लास्टसिम भिडिअ गोलावथार जासिगोन भिडिअखौ लाइकबो खालाम साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइबबो खालाम भिडिअ खालामनायाव खस्थ' जादों आङो गावनि जे नायनायजों लोगोसे नोंसोरनोबो भिडिअ खालामफादों नायनायखौ खम खालामनानैबाबो भिडिअखौ खालामनो नोंसोरनि थाखाय जाहाथे नोंसोरबो नुनो मोनो भिडिअखौ लाइक खालाम डिसलाइक दा खालाम डिसलाइक खालामबाथाय डिमटिभेसन जायो माने गोसो जाया भिडिअ खालामनो थाखाय आपल'ड होनो थाखाय गोसो जाया थ' नोंसोर भिडिअखौ लाइक खालाम थ' बे बाटारफ्लाइ पार्क मोजाङैनो नायलांदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालाम जाहाथे लोगोफ्राबो नुयो नायलांबाय थादो भिडिअखौ लास्टसिम अब फटाक दीजिए बटरफ्लाई मोनदों आंहा
Now later. Hi, I'm fine. Mama here. Tawa sendiri. Tawa sendiri nih. Hello. Hi. Hi. How are you? How are you? Water? Hello. What? Hello, Lily. Hello. Coba lah kamu semua. Ang hello nih, ayah kudu macam ni yang hello kasih sana. Ang hello kalau dah baik lah ni. Ini sedang ber. English lah leh bagus. Tahu tak? Jangan ada English pun lah, jangan ada bahasa lah ni bagus. Ayo, ni beda warna ya. Lagi tu. Hello. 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 Sebelah ada bawa mak. Hello. Hello. Beleg-beleg dress ni kerja. Oh, thằng nó chết. Dạ, đau lát này lagi. Ang si daw hol gulay nih salah. Hai be. No from Sweden. Sweden sir.
Saquen, perdón. ये आत्मा आज से पत्थर करने की कोशिश करती है। कहते हैं कि पहले ये नाम पर Chỉ đừng khá lại về lên. Ano mo pala? Siguro light yung lalaki. Ano mo pala? Light yung bobay. Ang bujin mo na siya. Light ko na kaya.
हेलो आपको देखते देखते गिर गया जिन अतिथियों ने रामोजी फिल्म सिटी गाइडेड टूर और बाहुबली से नहीं देखा है उनके अंदर क्या पता सबसे बड़ी चीज है Ủa đây là video đang cái chỗ này không nuôi vậy Oh, that's sorry. By mistake is it? Oh, and then chick muklu itkondu agartidini by mistake. देवियों सज्जनों और प्यारे बच्चों कुछ ही पलों में हाजिर है रंग रंगीला रामोजी शो పెద్దలు పిల్లలు ఆనందించండి కొద్ది క్షణాలు రంగుల హరివిల్లు లాంటి స్పిరిట్ ఆఫ్ రామోజీ షో మొదలుకాబోతోంది Agre, ayo kita udah. बहुत इन्ट्रेस्ट खालामबाय दिनै नोंसोरबो आं सानो जे नोंसोरबो बे भिडिअखौ नायनानै बहुत इन्ट्रेस्ट खालामबायदां माबादि मोनखो रामोजी फिल्म सिटीखौ नायनानै बहुत बरिया जोंथ' नायनानै बहुत मोजां मोनबाय बहुत इन्जय खालामबाय भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम बेबायदिनो भिडिअ नायनो थाखाय थ' थेंक इउ